धेकियाजुलि टाउननि थाखाय मोनसे मोजां खौरां। धेकियाजुलि टाउनाव मोनसे गोदानै बर'नि ओंखाम जाग्रा हटेल खुलिदों। नंगौ, धेकियाजुलि टाउननि थागिबि पल्लब नार्जारी बिथाङा गंसे बर'नि ओंखाम जाग्रा हटेल खुलिदों। थारैनो गोजोनथाव खौरांदि धेकियाजुलि टाउनाव बर'फोरनि गंसेबो मोजां हटेल गैयामोन आरो मोजां ओंखाम जाग्रा हटेलनि आंखालमोन, नाथाय बे आंखाला दिनै सुफुंजाबाय। बे आंखालखौ गैया खालामनो थाखाय धेकियाजुलि टाउननि HP पेट्रल पाम्प साखाथियाव गोदानै बैसागी बर' किटचेन मुंनि बर'नि गंसे साखोन-सिखोन ओंखाम हटेल खुलिदों जायगानिनो थागिबि पल्लब नार्जारी बिथाङा। बिनिखायनो जाय बिथांमोना धेकियाजुलि टाउन फारसे दावबायनो थाङो एबा धेकियाजुलि टाउननि थागिबि बिथांमोना गोबां खम बेसेनावनो नांगौ बायदि बर'नि जाग्रा आदारखौ बे गोदानै खुलिनाय बैसागी बर' किटचेन मुंनि हटेलाव मोनजानो हागोन। माने हटेलनि मुंखौ जों बैसागी बर' इसिं लाखिदों, बड' किटचेन। बे बड' किटचेन खेवनायनि उद्देश्य दङ। जोंहा गोबां गोजाननिफ्राय माजबाद, गौरां, लावदांगि, बेलसिरिनि भितर एलेका, क'क्राझारनि भितर एलेका, राङापारानिफ्राय, रौतानिफ्राय उदालगुरिनि गोबां मानसि बेयाव बेराम दिन्थिनो बेंकआव खामानि आरो गुबुन गुबुन खामानि लानानै फैयो। बेबायदि जोंनि जिथु न'खराव संनाय बायदि ओंखाम जानो गोसो थायोब्लाबो बेयाव हटेल गैयामोन आरो बेखौ आं बहुत बोसोरनिफ्राय प्रसेस्टा खालामबाय थानायमोन। देग्लाय बे मासनि डिसेम्बर मासनि 3 अक्ट'निफ्राय जोङो बेखौ बेखेवदो आरो बेवहा जोङो अनलानिफ्राय लानानै जोंहा GI टेग मोननाय अनलानिफ्राय लानानै नारजिनिफ्राय लानानै एम्फौनिफ्राय लानानै खांख्राइनिफ्राय लानानै सब आइटेमफोरखौ लाखिजोबदों आरो बेयाव जोङो खुनु भेजाल माने चाइनिस आइटेम बनाया जोङो सब जोंनि बर'नि न'खराव आसामाव मोननाय जिफोर खायद' बे खायद'फोरखौ बेवहा जोङो एभेलेबल खालामदों। बेखायनो गासैबो जोंनि बर' रायजो राजाजों लोगोसे गासैबो रायजोखौ आंनि बे हटेलाव फैनानै ओंखामखौ जाफैनो थाखाय खावलायनाय थाबाय। लकेसना जाहैबाय जोङो जिथु HP पेट्रल डिपो इउक' बेंकनि खाथिनि पेट्रल डिपो बिनि सायाव सेकेन्ड फ्ल'राव माने लोगो एकदम HP पेट्रल डिपोजोंनो नांजाबना थानाय आरो माने इउक' बेंकनि उल्था साइडआव जिथु पेट्रल डिपो दङ बे पेट्रल डिपोनि उल्था साइडआव नांजाबना थानाय बिल्डिंआवनो सेकेन्ड फ्ल'राव धेकियाजुलि दोनदों बड' किटचेन लिरनाय दङ बैसागी बहागि बैसागी लिरनाय दङ। बेवहाय माखासे गोबां खाजा बेसेनखौ एकदम खमथार लाखिदों जोङो। अमाजों ओंखामनि जिथु थालि दङ जोंहा 150 मोनगोन आरो टाउन हिसाबै बहुत खम रेट बियो। सिगांनि समावहाय गैयामोन। मोजां रेसपन्स मोनबाय थादों खिन्थु इसेबां गोदान हटेल खुलिनानै लोगो लोगो रेसपन्स मोनगोन आं सानाखैमोन, खिन्थु गोबां रेसपन्स फैदों आरो कास्टमारा जोंहा डेलि टु डेलि बांबाय थादों आरो जों बारा एडभार्टाइज खालामाखैमोन दासिम, खिन्थु एडभार्टाइज खालामैयावनो जों मोनसेल' निउसआव होदोंमोन आगोलाव, बेयाव होनायावनो गोबां माने मानसि फैदों। गुबुन हारिनि मानसियानो बांसिन फैदों, जोंनि हारिनि मानसियाबो फैदों, खिन्थु जोंनि हारिनि मानसिफ्रा गोबाङानो खबर मोनाखै भितर जायगायाव थायो। बिनि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं मिथिनो लुबैदों गासैबो रायजो राजाफ्रा माने स्वादखौ टेस्टखौ लानो थाखाय फैनांगौ। बे टेस्ट अफ आसाम होनना जों लिरदों बेवहाय आसामनि जिखुनु खायद'खौ जों बेयाव दोनदोंमोन।